आंनि BE1 चेनेलनि अनसायगिरि लोगोफोर नायलांदो बिदिबा जों दाख्लि बिशाल मार्केटाव थांदोंमोन। दायो गोजां बोथोरनि मोजां जेकेट बायदिसिना ड्रेस सफैदों। नायलांदो बिदिबा उदालगुरिनि बिशाल मार्केट जेकेटआ मोजां सफैदों दायो। फिसाजोनो गस्ला नायदोंमोन। नेपाली मेथाइ दामबाय थादों जा नेपाली दङ बायगिरिफ्रा गाहायाव दङ। नेपाली मेथाइ दामदों लोगोफोर बिशाल मार्केटाव। मानसियाथ' मानसि जा मानसिखा। Ini snack. Buat kayak mana ini? Ini dress. Sama-sama. कलर त एउटै हो नि। वाव सामाइले बेखौ मानि होनो आंथ' मिथिनो नांला। स्टिलनिफोरबो दङ। थांबाय जों गोजौ गाखोबाय। स्टिलनि अनेक मोजां नायदो लोगोफोर बिशाल मार्केट गासैखौबो मोनो। गासैखौबो आरो जि जोमनिफ्राय लानानै गासैखौबो मोनो बेयाव। संख्रि हालदै आसार गासैखौबो मोनो। बिराद मानसि जायो लोगोफोर। जों गोजौआव दङ। बिस्कुट मोजां मोनो। सेम्पु गासैखौबो मोनजोबो आरो गासैबो जों गोजौसिनाव दङ। थाव गासैखौबो मोनजोबो। नायबायबा साबस्क्राइब खालामना गालांदो।